हेल' लोगोफोर वेलकाम टू माय ब्लग स' लोगोफोर आं दिनै दंफैयो सासे गोख्रों दानि जाफुनाय आबादारिनि बारियाव स' आङो बे आदाखौ माने नोंथांमोननो गिबियावनो सिनायथि होग्रोनोसै लोगोफोर आं जाय आबाद फोथाराव फैदों आरो बे आबाद फोथारनि मालिकानि आदायानो स' आदा नोंनाव ओरैनो मा आबाद दं ओरैनो आबादाथ' आं एसे उन्दैनिफ्राय मावबाय थादों बिदिनो सोलोंथाइबो गैया नालाय दा ओरैनो गावनि माइन्डजों साननायजों मोननायजों ओरैनो सिगाङावहाय गय गायगासिनो दङ दा गयजों लोगोसे सापात जुजिगासिनो दङ दा बिनि गयनि सिं सिं सापात गायगोन ओमफ्राय दा नारें आबाद खालामदों नारें आबादाबो बारा नङा बा बिगाबाल' ओमफ्राय सिगां मालभग थालिर गायखांबाय बेखौ बारा माबाबो गैया नालाय सोलोंथाइबो गैया नालाय ओरैनो खम बेरासजों एसे एनै बेनिफिट मोननानै दा हाबो गैला कन्ट्रल खालामस्लाबनो हायिनि थाखाय आं बेखौ दानब्रुंजोबनाय जाहैबाय आरो ओरैनो गय दं नारें दं ओमफ्राय दा नार्सारि ओरैनो सापात नार्सारि जुजिजेनगासिनो दं ओमफ्राय ओरैनो खरसा जानो थाखाय बिदिनो हाइजें थास' ओमफ्राय बानलु बेफोरनो सिगां सिगां मैगं थाइगं एसे एनै गायो आरो नै लोगोफोर बे उनावहाय गोथां जि सोंनाय नुदोंना नै बेवहायनो सापात फुलिया दङ आं नोंथांमोननो देखायगोन आदा माने गासै नोंनाव मोनबेसे जातनि आबाद दं ओरैनो दाथ' बारा गैया दा जादा जेनेबा गय दङ गय थाबाय गया मेनसिन जानानै दङ दा आं गय गायनाया दाग मोनथामसिम जानानै दं गय गायनाय दागा ओमफ्राय दा बिनि सिं सिं सापात गायगोन ओमफ्राय ओरैनो दा नारें आबाद दङ ओमफ्राय ओरैनो माइफोर दङ ओमफ्राय ओरैनो दासो नै सबाय सिबिं फोनो मोनस्लाबासै एसेल' सिबिं फोदों ओमफ्राय बिदिनो हाइजें एसे दङ बानलु एसे दं थास' दङ आरो ओमफ्राय हालदै एसे दं बेखिनियानो आरो ओमफ्राय मालभग थालिरखौ दाननाय जाबाय आरो स' लोगोफोर आदाया बिराद मावो माने आदायाना बिराद मावो बेनिफ्राय आदानाव माने सानख'हायै आबाद दङ माने माल्टिपोल बिनाव आबाद दङ स' लोगोफोर मोनफा मोनफा दिन्थिलांबाय थानोसै लेट्स गो लोगोफोर स' लोगोफोर दायो जोङो आदानि बारियाव हाबबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय सापात बिथाङा सापात जावैगासिनो नैबे नार्सारि सापात नार्सारि जावैगासिनो दं आरोना बेनिफ्राय गाव हारसिंनो माने बेखौ जावायदों बेनिफ्राय खामानि मावनो बाहायो नै बेनो लोगोफोर आदानि सापात माने नोंथांमोना नायनो हागोन नै दासो माने गोरलै गोरलै खिलिहांबोदों आरोना बारा गोबाव जायाखै बियो जायगाबो माने साफा खालामनो हाथ'वाखै बिनिफ्राय थेवबो नै नुनो हायो नै बियो नै आदाया बिराद माने माबा बानायदों आरोना गाव गायगोन बेखौ सापात आरो बियो सापात फुलियाव गायदों नै बेबायदि गायदों माने बेखौ प्लास्टिकआव सोनानै बिनिफ्राय माबायदि खालामदोंथाय आदायासो मिथिगोन बेनिफ्राय आदा नै बियो बेसेबां गोबाव जाखो बेसेबां बैसोआ बिना बेसेबां जाखो बिनि बैसोआथ' दा बारा गोबाव जायाखै जेनेबा आं जास्ट माबायाव सोदोंमोन आरोना एप्रिल मासाव हाखौ सोदोंमोन ओमफ्राय नै बेखौ नै दाख्लै बे फुलि काटिंखौ माबायावसो सोदों आङो जुलाइ मासावसो जुलाइआव सोदों आरोना औ अब्ला 3 माससो जाहैबाय ना 3 मास बिदि जाहैबाय बिनिफ्राय आदा बियो बेसेबां बोसोरजों माने बेसेबां गोबावजों गायजायो बियो दाथ' मानसिफोर गायनाय नुनायखौ हिसाबैथ' बिदिनो 18 इन्सि गोजौ जायोब्ला गायनो होनदों आरो जास्ट ओरैनो 1 बोसोरनि गेजेरावनो गायजायो आरो बिदि आरो 1 बोसोरनि गेजेरावनो आरो एकदिनासो दासो बानायजेनहांदों नालाय ओमफ्राय आदा बे गासै सा नुनाय बे गासै फुलिया बियो खै बिगासो थाङो ओरैनो बियोथ' दा आंनि एबारसो बानायजेननाय गोदान हिसाबै 50,000 पिस बानायदों दा 50,000 पिसाव दा माखासे माइनास जायोबा बेसेबांसो गायजागोन दा इमानथ' आंबो 25 बिगानि टारगेट लादोंमोन बेबायदि गायजागोन आरो बियो ना 25 बिगा गायजागौमोन दा 25 बिगानि गेजेराव माखासे माइनास जायोबा बेसेबां थाङो आं बेखिनिखौ बुंथ'बाय आरो माने जों खमावबो अनुमान खालामनो हायो आरो जेनेबा 20 बिगासो जों माने बे आदाना माने नैबे गायजागोन आरो दा सापात फुलि खालामनाया स' जों थांफिनसै एबारहाय नेक्स्ट मोनसे आबादाव आदानाव माने सानख'हायै आबाद दं मिथिबायना लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना स' लोगोफोर आं दायो फैलायबाय आदानि हाइजें बारियाव माने हाइजें बागानाव आरो बिराद माने नै बुरजा गायदों आरो हाइजेंखौ बेनिफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो हाइजेंआ माने दङआनो बुरजायानो दङ बेनो लोगोफोर आदानि हाइजें बारिया नै बिराद गुवार गायदों आदाया ओमफ्राय गेजेर गेजेर थास'बो दं लोगोफोर गेजेर गेजेर थारुन दङ
थारुनबो गायदों आदाया बेनिफ्राय नैबे गासिबो साफात गोजा बिराद गुवार गायदों आदाया नै बेसेबांसो बुरजा गायदों बेखौ ओरैनो दा गायनायाथ' इयाव बिगासेया जाफ्रामगोन आरो बिगासे जाफ्रामगोन बिगासेया जाफ्रामगोन ओमफ्राय ओइयाव एसे गायदों हालदैजों गायजाबदों हालदैयाबो बारा बे रोखोम बारा जायासै आरो एसे ओमफ्राय जिगाबखौ नै बियो आदा नै बियो हाइजेंआ बे माखासे बिलाइआदि एसे जाथि जाबाय ओमफ्राय बि मा बुरजासिगोन नामा इयो बुरबाथ' बुरजाबायानो आं बै दाग मोनसेनिखौ बारा सुबिदा जायैखौ बुरगासिनो दं आरो ओमफ्राय दा इयो एम्फौ अरदों नै बियो दा एम्फौखौ आं सिगाङाव मुलि गारखांबाय ओमफ्राय एसे खमायदों आरो बेखिनियानो आरो स' लोगोफोर जों नेक्स्ट मोनसे आबादाव थांफिनसै लोगोफोर आं दायो आदानि गुबुन मोनसे आबादथिलियाव दंफैयो बे जाहैबाय नारें आबाद आरो बे नाय आंनि उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना नै गोबां नारें दंफां जेथिं नायो बिथिंबो नारें नै ओरैबादि नारें गायदों आदाया हरैजाबो बिराद बुरजा माने नारें दंफां गायदों आरोखि बेनिफ्राय फिथाइबो दङ लोगोफोरनि फिथाइबो दङ फिथाइया नै फिथाइबो दङ नै नायनो हागोन नै फिथाइबो दङ लोगोफोर स' नायलांबाय थादो नायबाबो जोबा लोगोफोर ओरैबादि बुरजाखाना नारें दंफाङा नायलाय लोगोफोर नै बे गासिबो नारें आबाद लोगोफोर आदानि नारें आबाद गोजा बेवहाय ओरैनो खै बिगासो दं नारेंआ इयाव 5 बिगा दं बारु 5 बिगा ना बेनिफ्राय बियो खै बोसोरसो जागोन बे नारें दंफां गायनाया आं बेखौ गायनाया 3 बोसोर जाबाय देग्लायजों 3 बोसोर ना 3 बोसोर जाबाय बेनिफ्राय आरो बेवहाय बोसोराव बेसेबांसो ओरैनो प्रफिटआ फैयो ओरैनो दा खरस गासिबो दानजोबनानै दाथ' आङो खरसा दाननाय माने दा देग्लायनिफ्रायसो एसे खानो मोनहांदों नालाय देग्लायनिफ्राय आरो देग्लायथ' लकडाउननि बाजार खुलियासै नालाय खुलियासै फाननायाथ' बिदि रोखोम दाख्लै मास मोननैयाव ओरैनो एसे मोनसाबदोंमोन आरो 30,000सो थाखा मोनसाबनायनिफ्राय बाजार बन्द जानायनिफ्राय फाननो मोनासै आरो दा फिथाइ थायनायखिनिखौ खागारनानै गारनांगौ जाहैबाय नै दा गोदान बिबार होसिगोन एबारनिफ्रायसो मा सिस्टेम जागोन आं बुंनो हाला आरो बोसोरावहाय आरो बियो खनबेसे बारो ओरैनो खनबेसे फिथाइ थायो बियो बोसोराव खेबनै मोनो आरो मोननायालाय आं एबारनिफ्रायसो दांजेननो मोनहांदों नालाय ओमफ्राय दस्राफोरनिफ्राय लाबोनाय मालिकनिफ्राय सोंहरनाय हिसाबै बोसोराव खेबनै खानो मोनो बायदि जाहैदों आरो बेबायदि जायो आरो बोसोराव माने खेबनै खानो मोनो आरो नै दा बिबार गोदान जानायनि बिबार दाख्लैसो फोसाबदों आरो नै हायाव थेग्रा सारबावनांगौ ओमफ्राय दा फिथाइ खागारनांगौ बेनो आदा नैबे नारेंनि माबाफोर नामफोर दं बे नारेंनि दंफांनि नारेंनि नामखौथ' दङ दंनाया आं बारा बुंनो रोङा आरो गोदानसो नालाय बेनो आरो खिन्थु मोजां जादों आदा आबादा माने जेथिंबो जोंनि खाथियाव माने बेबायदि आबाद मावनाय माने खम आबाद मावग्राफोर खम दङ खिन्थु नैबे आदाया जोंना मावनानै देखायबाय लोगोफोर नै बियो नारें फिथाइया नैलाय माने बिराद थायो आरोना बेनिफ्राय नैबे माने खानानै गालांजानाय आरोना बियो ओमफ्राय माखासेया सिरिजोबदों माने खाख'नो हाया आरोना माने देग्लाय मार्केटआ लकडाउन जानायनि थाखाय माने बारा मोजां जायासै बिनि थाखाय माने बेफोर थालांजोब्बाय आरो फिथाइया खानो हायासै नङाबा बिराद थायो आरोना बिराद थायो स' लोगोफोर दायो नै आदानि माने गय बागानाव फैलायबाय आरोना बेनिफ्राय माने नायबाबो जोबा आरोना आदानि ओरैबायदि आदाया आबाद मावदों माने बेनिफ्राय स' बिराद गयखौबो बिराद बुरजा गायदों आदाया नै नायनो हागोन आंनि उनाव मायाबा गोजौ गोजौआव थायबाय लोगोफोर बेनिफ्राय नैफोर जाहैबाय बे आंनाव नुनाय गया बियो उननि आरो स' आदानि बियो बे गोदान गायनाया बेसेबां गोबाव जाखो बे गया बियो 2 बोसोर जास्लाबाखै 2 बोसोर जास्लाबाखै आरो ओमफ्राय बे गोजौआथ' बोसोर जाबायदां एसे बियो गोबाव जाबाय ना फाननो मोनबाय नालाय खमसे खम 8-10 बोसोरसो जाबाय आरो थायनायाथ' बुरजा थायोना थायनाया थायो एसे एनै मोनो आरो एसे एनै मोनो स' लोगोफोर आदानाव माने नायबाबो जोबा ओरैबायदि आबाद दङ
आरो फिसा फिनलु आबादाथ' गोबां दङ लोगोफोर स' जों दायो गय बारियाव फैदोंमोन आरो आदानि गयखौ नायबाय नोंथांमोनाबो नायदो स' लोगोफोरनो बेनो माखासे गया गोजौ जाबाय आरो माखासे बिसिनि गाहायावनो गायना होदों आरो बेबो देरजोब्बाय बेवहाय थालिर दंफांबो दंमोन ना बे गयनि सिङाव दंमोन ना दा बे गय गायगोदाना माने सिखारबाय नालाय दा माने थालिरखौ दोनोबा हावासिजों गाज्रि जायो आरो दानफिनजोब्बाय आरो स' लोगोफोर जों दायो आदानि गय बारियाव दंफैयो स' जोङो माखासे आबादखौबो नायबाय आरो गय आबादखौबो नायबाय आरो माखासे गोबां आबाद दंबावो लोगोफोर स' बेखौ माब्लाबा दिन्थिसिगोन स' दिनैहाय जोङो आदानि गय बारिखौ नुनानै गोजोननाय मोन्दों आदायानो आरो दानि जौगाफुनाय सासे आबादारि आरो दायो आङो आदानि न'आव फैबाय आरो ना आदानि न'खौ नाय लोगोफोर माने बिराद मावथि नालाय मानसिया ओमफ्राय बिराद गयनि आबाद नायलाय आरो बिबारबो गायदों नै लामायावहाय माने न'आबो ओरैबायदि समायनाखा आरोना बेनिफ्राय जेथिंबो माने गय दंफां नालेंखर दंफां फुल बागान स' लोगोफोर आदानि न'आव दायो हाबफैबाय जों आदानि न' उनफारसे फैदों आरो ना आदानि न' उनफारसेबो ओरैबायदि गय दंफां गोजा ना लोगोफोर बेनिफ्राय नैबे आंनि उनावहाय नुदोंना नैबे गासिबो गय फुलि गोजा लोगोफोर माने बेखौ आदाया गोदान गायफिनलायसिगोन आरो ना माने बिनाव माल्टिपोल माने आबाद दङ आदानाव माने सानख'नो हाया ओरैबायदि आबाद दङ लोगोफोर स' गासिबो बिना बारियानो बुंफबजोबनाय आबादजोंनो बुंफबजोबनाय आरो ना ओमफ्राय नैबे गय फुलि नोंथांमोना नायनो हागोन बे गासिबो गय फुलि गोजा लोगोफोर जोङो आदानि बारि बागानखौ नायखांजोब्बाय बेनिफ्राय आदानि न'आव जों दा दंफैयो बेनिफ्राय बोथोराबो दिनैहाय बिराद गरम लोगोफोर बेनिफ्राय आदा नैबे गामि नोंसिनि गामिखौ मा बुङोमोनलाय बेखौ जोंनि गामिखौ गोजोन फोथार होनना बुङो गोजोन फोथार ना नैबे बिमाजुलिनि सिङाव गोलैयो आरो ना गोजोन फोथार जिल्लाया जाहैबाय बिश्वनाथ जिल्लाया औ स' आदा नोंनि बागानाव फैनानै जों माने बिराद गोजोननायखौ मोनबाय आरो आङो बेनिफ्राय माने आंबो माने बेबायदि आबाद मावनोसो माने गोसो जालांबाय आरो ना नोंखौ नुनानै बेनिफ्राय स' जोबोद गोजोननाय मोन्दों आरो हेफाजाब होनायनि थाखाय स' थेंक इउ आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोर आरो लोगो मोनगोन गोदान मोनसे भिडिअआव स' दिनैनि थाखाय एसेबांनो लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय